खुलुमबाय लोगोफोर गासैखौबो दिनै मोनसे इन्टारेस्टिं बाथ्रा रायज्लायगोन आङो इन्टारेस्टिं माने इन्टारेस्टिंबो प्लास बे इम्पर्टेन्टबो बयनिबो थाखाय गोनां जागोन स' नोंथाङा इउटिउबार जानो लुबैयो नामा स' नोंथाङा जुदि इउटिउबार जानो लुबैयोब्ला एबा इउटिउबार जानायनि सोमोन्दै नोंथाङा मिथिनो लुबैयोब्ला नैबे भिडिअ नोंथांनि थाखाय इम्पर्टेन्ट जागोन स' दिनै जों खोब सिम्पोल आरो खोब माने फ्रि फ्रेंकलि रायज्लायगोन इउटिउबार जानो थाखाय नोंनो मा बिथिङाव नों एक्सपार्ट जानांगौ स' आं बुंगोन इउटिउबार जानो थाखाय जेबो एक्सपार्ट नाङा नोंनो जेबो एक्सपार्ट नाङा स' खायसेया जायफ्रा इउटिउबार्स खालामगासिनो दङ जायफ्रा इउटिउबाव भिडिअ कन्टेन्ट होयो खायसेया बाहाय अभार स्मार्ट थायो आं इउटिउबार हय इउटिउबार माने सामथिं डिफरेन्ट मोनना लायो आरो गावखौनो इउटिउबार सानना लायो आरो खिन्थु आंनि मथेबा इउटिउबारा जेबो इयो माने जेबो माने सनमान मोनथावना बा आं इउटिउबार आङो बिराद माबा मोनसे सोरनिबाख्रुइ आं बाहाय गोजौआव बहुत मानसिफोरनि सायाव आङो बहुत सायाव आङो माने सुपेरियर टु मेनि आदार पिपोल नङा आरो आंनि थाखाय इउटिउबार जानाया माने इउटिउबार होननाया जास्ट नोङो इउटिउबाव भिडिअ होयो बेनो इउटिउबार आरो ना इउटिउबाव भिडिअ होनो थाखाय नोंनो जेबो नाङा दा नोंथाङाबो साफ्रोमबो मानसिया जायनाव एन्ड्रइड मबाइल दं बिथांमोनानो इउटिउबाव कन्टेन्ट बा भिडिअ जायखिजाया भिडिअ होनो हायो दा बेनो इउटिउबार आरो दा बेनिखायनो सिम्पल आं मा जायो आं मा थायो आं मा लोङो जायखिजाया बुस्थुखौ भिडिअ रेकर्डिं खालामनानै इउटिउबाव होबानो बेनो इउटिउबार जाबाय आरो खिन्थु बाथ्राया जाबाय मा दा खायसेया बेखौनो इउटिउबाव भिडिअ होनायखौनो खोब गिदिर साननानै लायो बा आङो बायदि बायदि सानना लायो आरो ना आं बेखौ बुंलिया आरो गावबा गाव सानना लानाय नुनो मोनो आरो खिन्थु आं बुंदों गासैबो इउटिउबाव भिडिअ होनो हायो खुनु चेनेल टेनेल नाङा बेयाव इउटिउबाव भिडिअ होनो थाखाय एन्ड्रइड मबाइल थाबानो जायफोरा इउटिउबाव भिडिअ नायो बे इउटिउबाव भिडिअ नायग्राफ्रानो इउटिउबाव भिडिअ होनो हायो मानोना बेयाव खुनु चेनेल टेनेलनि बाथ्रा गैया चेनेल टेनेल नांगौ इउटिउबाव भिडिअ होनो थाखाय बिदि नङा एन्ड्रइड मबाइल थाबानो आरो जायफ्रा इउटिउबाव भिडिअ नायबाय थादों जाय इउटिउबाव भिडिअ नायनो हाग्रा मानसिफ्रानो इउटिउबावनो मोनसे सायाव दाजाबोनाय मोनसे थायो इउटिउबाव दाजाब थायो बेयाव थुबानो आपल'ड भिडिअ भिडिअ आपल'ड खालामना होबानो जाबाय आरो बास बेनो आरो दाना खिन्थु आं मोनसे बाथ्रा बुंनि इउटिउबार जानाय बा इउटिउबाव भिडिअ होग्राफोरखौ खायसे मानसिफ्रा बुंनो बुंनो नागिरो आरो जेबो रोङाबालासिनो इउटिउबार जानो फैदों साला ओरै बुंना रायनाय मोनदों आरो जोंखौबो रायो आरो सम कमेन्टआव रायहरो आरो इउटिउबार जानो थाखाय नोङो जेबो एक्सपार्ट नाङा बेयाव सासे फाग्ला मानसि सासेयाबो इउटिउबाव कन्टेन्ट होनो हायो बियो फाग्ला मानसिया कागजखौ लामायाव बोरै खनथुमो रुटिखौ माबायदि दखान बिनानै जायो जुदि फाग्ला मानसि सासेयाबो बियो एन्ड्रइड मबाइल थायोबा बे फाग्ला मानसि सासेयाबो जुदि मबाइल एन्ड्रइड सालायनो रोंगौब्ला बिबो इउटिउबाव कन्टेन्ट होनो हायो जेबो स्मार्ट नाङा बेयाव बियो रुटिखौ माबायदि दखानफ्राव बिना जायो कागजफोरखौ बियो लामा बोरै खनथुमलाबायो बियो हालाय आदारफोरखौ बोरै जालाबायो बेफोरखौबो माने भिडिअ रेकर्डिं खालामनो रोंगौबा भिडिअ रेकर्डिं खालामनानै इउटिउबाव आपल'ड खालामाबानो बेनो इउटिउबार जाबायनो आरो दा फाग्ला मानसि सासेयाबो इउटिउबार जानो हायो बेंग्रा मानसि सासेयाबो इउटिउबार जानो हायो आबादारि सासे मानसियाबो इउटिउबार जानो हायो जाम्बा जेबो रोङि मानसि सासेयाबो इउटिउबार जानो हायो मानोना साफ्रोमबो मानसिया मायबा नङा मायबा रोंखाथारगौ बियो सासे जाम्बा मानसियाबो मोसानो रोंगौबो जानो हानाय बा सासे जाम्बा मानसिया मोसानो रोङा बियो बारनो रोंगौबो जानो हानाय बारनो खारनो बा जाम्बा मानसि सासेया बायदि जक्स फेस्ला बुंनो गोरोंबो जानो हानाय स' बियो जि रोङा मानो बै रोंनायनि बिथिङावनो बियो इउटिउबाव भिडिअ रेकर्डिं खालामनानै बेखौनो डाइरेक्ट इउटिउबाव आपल'ड खालामनो हाबानो पास बेनो इउटिउबार जाबाय आरो बेयावनो इउटिउबाव भिडिअ होनाय जाबाय आरो थ' बेबायदि दा बेयाव खुनु स्पेसियलिस्ट नाङा थारमाने खुनु खोब एक्सपार्ट जानाङा दा जोंखौ बुंहरो मालाबा इउटिउबाव भिडिअ होनो फैदों इउटिउबार जानो फैदों गासैबो बिथिङाव नोङो नलेज गैयाबालासिनो नोङो इउटिउबार जानो फैदों ओरै बुङो जोंखौ सोरबा सोरबि आरो इउटिउबार जानोबा गासै बाथ्राखौनो मिथिनांगोन होमबासो इउटिउबार जानो हागोन ओरै बुङो आरो कमेन्टफोराव जोंखौ नङा आं बुंनो 100% रं इउटिउबार जानो थाखाय नोङो 100% गासै बाथ्राखौ मिथिनांगौ एकदम फल्स आरो बेसलेस बाथ्रा जेबो बाथ्रा मोनसे बाथ्रा मिथिबानो जायो इउटिउबाव भिडिअ होनो थाखाय थ' बेबायदि दा आंनि बेलायाव बे आरो 2 नाम्बार बाथ्राया माने जाबाय मा खायसे मानसिफ्रा बुङो जेब्ला आं माबा मोनसे पइन्टखौ लानानै बाथ्रा बुंगोन स्पेसियेलि जेब्ला आङो पलिटिक्सनि बाथ्रा बुंगोन पलिटिक्सनि बाथ्राबो आं सम बुङो नालाय पलिटिक्सनि बाथ्रा बुङोबाथाय आङो जायखौ राइट सानो आं बेखौ बुङो दाना आं जायखौ राइट सानो बे बाथ्राखौ बुंनायखौनो आंनि राइट साइड आं जाय बाथ्राखौ बुंदों बे बाथ्रानि एगेन्स्टआव जायफ्रा दं बे मानसिफोरनि थाखाय बेनो माने बायास जाबाय आरो बायास मानो वान साइडेड बाथ्रा बुंदों मानो वान साइडेड बाथ्रा बुंनांगौ इउटिउबार जानानै आरो इउटिउबार जानानै बायास बुंनाङा बेजों खुनु जुक्ति गैया बियो इउटिउबारसा आं जिखौ मोनदांदों बेखौसो बुंदों
बेयो बायस जादों ना वान साइडेड जादों ना टू साइडेड जादों ना माल्टि साइडेड जादों बेजों गोनांथि गैया आं बे पार्सनेल आंनि एकाउन्ट बियो ना आं बेयाव सोरनिबा साख्रि एपइन्टमेन्ट लानानै आं बेयाव माने इउटिउबार खामानि मावदों साख्रि मावदों ना मा मावदों बे आंनि पार्सनेल एकाउन्ट आं जायखौ राइट सानदों बेखौनो बुंदों दा बेयाव नै मोनसे बाथ्राया एक्सुवेलि आंनि मथेबा भुल इउटिउबार जानानै मानो वान साइडेड बाथ्रा बुंदों बे बाथ्राया एकदम टटेलि रं मानोना साफ्रोमबो मानसिनि इउटिउब थायो साफ्रोमबो मानसिया मा रखम नों टू साइडेड जानो इम्पार्शियल माबायदि जानो पार्शियल जाखागोन बियो नोंथांनिबो इउटिउब थागोन बैनिबो इउटिउब थागोन माने हाग्रामा सारनिबो इउटिउब थागोन जुदि सालायनो रोंगौबा एन्ड्रइड सालायनो रोंगौबा प्रमद सारनिबो थागोन बिश्वजितनिबो थागोन बियो होमबा बिश्वजित सारा हमनानै ला बियो इउटिउबार जाबाय बियो होमबा गावनि बाथ्रा बुंगोन ना बुङा बियो बे गावनि बाथ्रा बुंगोन बियो गासैखौबो लेथेर पेथेर खालामनानै समान बिथिबो जाया इम्पार्शियल बाथ्रा बुंनोसै होमबा बुंनाय नङा बेनिखायनो साफ्रोमबो मानसिनिनो साफा साफा इउटिउबार इउटिउबाव भिडिअ होबानो बियो इउटिउबार दा बेनिखायनो आं जायखौ राइट सानो आं बेखौसो बुंगोन दा बिदि नङा जे आङो वान साइडेड जानो मोना आं टू साइडेड बुंनि नैबे राइट थेवबो आङो नै मोनसे बाथ्राया राइट थेवबो बिथिंल' बुंबाथाय वान साइडेड जागोन नैथिबो बुंनि बिदि नङा आं बिथिंनिया राइट बाथ्रायानो साननो गोनां गैया नैथिंसो राइट नै मोनसे बाथ्रायासो राइट आं साला वान साइडेड जाया होननानै मोननैबो बाथ्राखौ बुंनोसै होमबा जेराव आङो बे मोनसेथिंसो कारेक्ट साननानै लादों नैथिंगालाय आंनि कारेक्टआनो गैया स' टू साइड बुंनानै नोङो आं बाथ्राखौ गोरोब खालामनानै दोननि आंखौ जाहाथे रावबो गाज्रि मोननो हाया नो राइट इज राइट राइटआ वान साइडेडआनो जाखागोन टू साइडेड माबायदि जानो राइटआ वान साइडेडआनो जागोन माबा मोनसे बाथ्राया राइट बेखौ राइट होनना बुंनांगोन आरो बिथिं मालाबा माबा मोनसे राइट फैलायगोन बेखौ राइटखौनो राइट होनना बुंनांगोन नों स' बियो मोनसे बाथ्राया टू साइडेड जानो हाया मोनसे बाथ्राया वान साइडेडआनो जाखानांगोन बियो दा बेबायदि बेनिखायनो आं बुंदों जे नै बाथ्राया बे बेस्टलेस जे इउटिउबार जानानै मानो वान साइडेड बाथ्रा बुङो बे वान साइडेड जाखागोन मानोना इउटिउबार्सफोरा नैबायदि नङा जे बियो माबा मोनसे अर्गेनाइजेसन बे माबा मोनसे अर्गेनाइजेसननि खामानि मावदों बे आंनि पार्सनेल बाथ्रा बा जाय मानसिया इउटिउब सालायदों साफ्रोमबो मानसियानो इउटिउबाव भिडिअ होनो हायो स' साफ्रोमबो मानसिया इउटिउब भिडिअ होयोबा होमबा साफ्रोमबो मानसिखौ जों बुंनोसै नामा नोङो इउटिउबार जानानै मानो वान साइडेड भिडिअ बानायदों नोङो इउटिउबार जानानै मानो वान साइडेड भिडिअ बानायदों साफ्रोमबो मानसियानो भिडिअ होनो हायो इउटिउबाव थ' आं सासे इउटिउबार हिसाबै लाया आं जास्ट ओरैनो इउटिउबाव कन्टेन्ट होयो आरो साधारन मानसिफोरा जेरैबायदि इउटिउबाव कन्टेन्ट होयो बेबायदिनो आंबो कन्टेन्ट होयो मा साफ्रोमबो कन्टेन्ट होनो हायो नालाय बेयो कुनु रेजिस्ट्रेसननि बाथ्रा गैया बेयाव कुनु माबा माबि माने अर्गेनाइजेसन एनजिअ नङा बियो आंनि पार्सनेल कन्टेन्ट बे फेसबुकआ जेरैबायदि टेक्स्ट फट'स आपल'ड खालामनो हायो इउटिउबाव बेबायदिनो दा होमबा जोङो सोरबा सासे मानसिया फेसबुकाव माबा मोनसे पस्ट लिरदों जों बुंनोसै मा नों मानो वान साइडेड बाथ्रा लिरदों होनना बुंनोसै ना बे बिनि पार्सनेल बाथ्रा बेयो बिनि फेसबुक एकाउन्ट बेबायदिनो थिग नैबे आंनि इउटिउब एकाउन्ट दा इउटिउब एकाउन्टआव आं जायखौ राइट सानो आं बेखौ बुंगोनानो दा आंनि बुंनायखौनो सोरबाया इउटिउबार जानानै मानो वान साइडेड बुंदों होननाय बाथ्राया एक्सुवेलि बेस्टलेस आंनि मथेबा आरो बे नंखागौबो खारन साफ्रोमबो जाय निउ एन्ड्रइड मबाइल दं बिसोरनो साफा इउटिउबार गासैबो इउटिउबाव भिडिअ होनो हायो बेयाव कुनु रेजिस्ट्रेसननि बाथ्रा गैया कुनु मा गैया जायहा इउटिउब नायनो गोरों बिसोरनो कन्टेन्ट होनो हायो सब बास बेनो इयो वान साइडेड टू साइडेडनि बाथ्रा फाया थ' बेबायदि स' आंनि मथेबा बेबायदि दाना नाय जों थांसै नेक्स्ट दाना जाबाय इउटिउबार जानो थाखाय नोङो जेबो माने स्पेसियलिस्ट जानाङा साफ्रोमबो मानसियानो इउटिउबाव भिडिअ होनो हायो स' होनांगौ जोङो थ' फ्रेन्ड्स आंनिया बेखिनियानो बुंनो गोनाङा स' इयुननि भिडिअ आरो बेबायदिनो माबा माबि टपिक लानानै नोंथांमोननि सेराव आङो फैगोन स' दिनैनि थाखाय बेखिनियानोसै गोजोन्थों सि इउ नेक्स्ट बाय